चिरां जिल्ला सिडली चिरां सार्कोलनि बेंखनाव थानाय लोगोसे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि सिङाव थानाय पिजिआर लेन्ड 8 बिघा हाखौ क्रिकेट स्टेडियाम बानायनायनि मुङै सापागुरि महिला मिलन ज्योति समबाय समितिनि हाखौ सेनो नाजानायखौ बिथा खालामनानै आइजोफ्रा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि साखाथियाव थानाय 1 नं सापागुरि गामियाव थानाय मिलन ज्योति समबाय समितिनि हाखौ माब्लाबाबो क्रिकेट स्टेडियामनो हगारनानै होनो हाया होननानै आइजोफ्रा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। बशिष्ट पुलिसआ गोबां सिखाव खालामनायनि केस गोनां सा 6 सिखावफोरखौ हमनो हादों। बे हमजानाय सिखावफ्रा जादों फारियै महिबुल इस्लाम, नितु मेथि, राजिब आली, दीपक साहा, दीपक दास आरो गुबुन सासेखौ रुबुलजा आरो खावनाय मुवा बेसादफोरखौ लाखिग्रा एस.के. मइदुल इस्लामखौबो लाखोटिया ओनसोलनिफ्राय हमनो हानाय जादों। बिसोरनिफ्राय पुलिसआ खावनाय गंसे लेपटप, गंसे मबाइल फन, 0.89 ग्राम सना आरो खावनाय समाव बाहायग्रा मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हानाय जादों। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमायाव थानाय खुंग्रिं गोजौ फरायसालियाव फरायसा, बिमा-बिफा आरो फरायसा आफादा गोख्रों हेंथा खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। फरायसालिनि बांसिन फोरोंगिरिफोरखौ आथिखालाव सोलिबाय थानाय सुबुं सानखो एबा सेन्सासनि खामानियाव थिसननायनि जाहोनाव फोरोंनाय खामानिया थाद'नो गोनां जादों। बेखायनो फरायसालियाव सा 503 फरायसाफोर थानाय गासै सा 16 फोरोंगिरिफोरनि गेजेराव सा 9आ सुबुं सानखोनि बिबानाव दङ। जायनि थाखाय फरायसा आरो बिमा-बिफाफोरा रेगुलार क्लासखौ मोननांगौनि थाखाय गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। थांनाय हराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला गसाइगावनि बलकामारि गामिनि थागिबि बिष्णु रायनि न'आव थांनाय हराव सर्ट सार्किटनि जाहोनाव अर खामनाय जाथाय जादों। जायनि जाहोनाव बिष्णु रायनि न'आ गासैबो खामनानै सेवहांगार जादों। नाथाय जाथायसालिनिफ्राय नखरनि सोद्रोमाफ्रा खुनुरोखोमै जिउ रैखा मोनो होननानै मिथिहोदों। गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसआ गोबां बिबांनि गान्जाफोरखौ हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला गंसे UP54 BT7674 नम्बरनि ट्राकआव औवाजों जाबसिननानै बेफोर गोबां बिबांनि गान्जाफोरखौ लांखोमानो नाजादोंमोन। गान्जा लांनायनि दायाव गारि सालायग्रा उत्तर प्रदेशनि लक्ष्मण राजभर आरो मनज चौहान मुंनि सानै सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला हमनाय गान्जाखौ तेजपुरनिफ्राय बिहारनि मुजाफरसिम लांबाय थानाय समावनो गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हानाय जायो। मिथिहोनाय बादिब्ला हमनो मोननाय गान्जाखौ गासै 203 पेकेटफोरखौ हमनो हादों आरो बे गान्जानि लिरथायखौ खमैबो 2050 किल'ग्रामसो जागौमोन होननानै मिथिहोदों पुलिस बिफाननिफ्राय। बर' फरायसा तेजपुर साइन्स एकाडेमिनि बिलिफां बसुमतारीखौ बुनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों अल बड' एक्स-भलन्टियार अर्गेनाइजेसनआ। बेजों लोगोसे थाबैनो दायनिगिरिनि हेंथायै पुलिसआ राहा लानायनिबो दाबि खालामदों। बेराफारसेथिं बिलिफां बसुमतारीखौ बुनाय जाथायखौ लानानै तेजपुर साइन्स एकाडेमिनिफ्राय मिथिहोनाय अजद खालामनाय बादिब्ला TSAआव रेसिम अर रेसिकेल डिसक्रिमिनेसन जायाखै। TSAनि रावबो सोद्रोमाया बेबादि जाथायाव लोब्बा गैया। बे जाथायखौ लानानै दायो लोब्बा थानाय सुबुंनि हेंथायै राहा लानाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। बिथांखिनि बाथ्रा जोंना जाबाय UPPLनि बादि अमा मिसन, बोरमा मिसन, दाउ मिसन, मैखुन मिसन बिदिनि खोथा गैया। जोंना उद्देश्यआ मा BTCखौ जौगाहोनांगौ। मिसननि बाथ्रा गैया। बे बड'फानि सिमां जोंना बेखौ फुलफिल खालामनाय जे बर' हारि गेरेमसा हारि दानांगौ। दा गेरेमसा हारि दानोबा जोंनि गथ' गथायखौ जों जुदि सोलोंथाइ होनो हायाबा, सोरबा बेफारि मानसिखौ बेफारि खालामनो जुदि एनकारेज खालामनो हायाबा जोङो बोरै गेरेमसा हारि जानो, बोरै आदर्श BTC जानो। ओंखायनो बेरेखा दोलोआ गावसोर मा मिसन लादोंमोन गावसोर फेल जालांबाय। गावसोर फेल जानायखौ मास्टारखौ दाय होबा जानाय नङा होमबा? सासे टिउसन मास्टारखौ टिउसन लाबाय, मेट्रिकआव अंक'आ लाथिख' जाबाय। दा बेखौ टिउसन मास्टारखौ दाय होगोन ना गाव फरायैखौ दाय होगोन बिथांमोनहालाय? दा बिदिनो जादों UPPL सरकारा। बिथांमोनहा जेबो मोनसेबो मिसन साक्सेस खालामलांनो हायाखिसै। बरंसो थगायलांबाय। बिथाङा बुंदोंमोन सुपार 50 खालामनानै डक्टर इन्जिनियार खालामलांगोन। बासिराम बर'नि नामाव फेल'शिप होगोन मागोन होननानै रावनोबो होलाङाखिसै। दिनै सुपार 50नि नामाव रायजो राजाफोरखौ थगायलांबाय, फरायसाफोरखौ थगायलांबाय। दाउ मिसन, अमा मिसन होननानै फैसाफोरखौ लुथिनानै जालांबाय। दिनै नलेज फेस्टिभेलनि नामाव, दिनै ISPL गेलेनायनि नामाव, दुरान कापनि नामाव कौटि कौटि थाखा बिथांमोनहा लुथिनानै जालांबाय। दा दिनै जों मोजां खामानि मावनायखौ बिथांमोनहा नायनो हाया। बिथांमोनहा ओरैबायदि मेगन गोसा मानसि, जाय मेगन गोसा मानसि मालायनि जौगानायखौ लुबैया। दा बे मेगन गोसा मानसिफ्रा दिनै जों इउथ BPFनि खामानि मावनाय, हाग्रामा सारनि जे आदर्श निथि बेखौ दिनै मेगन साबाय थादों। मेगन साग्रा मानसिया जेब्लाबो उन्नति जाया। नायबानो जाबाय नों मोनसे गामियाव जुदि सोरबा सासे मानसिफ्रा खालि सोरबा सासे मावनायखौल' उमुगा एरखम जाबाय गाव जेबो मावा, बे मानसिया उन्नति जाया। थिग बेबादिनो UPPL दोलोआ दिनै जोबस्रांनाय लामायाव फैबाय। बे जुदि एबार बाइ इलेक्सन जायो, बिथांमोना हयथ' 10-15 हाजार भटथ' बहा मोनो, 150ता भट मोनगोन ना मोना बे मोनसे दिनै जानानै दं आरो मालाय। दा ग्राउन्ड लेभेलाव दा बयबो जोंनि जे अनसुंथाइ होनाय बेखौ मोजां मोनजोबदों रायजो राजाफ्रा। गरिब दुखियानो होदों जों।
दा बेवहाय सोरबा UPPL BJP TJP बिदि जोंना जेबो बे माने माबा गैया कम्पारेटिभ माबा गैया जोङो जाय गथ'आ मेधाबि मेलेम गोनां डक्टर इन्जिनियार फरायनो थांबाय बिथांमोनखौ जों हेल्प होगासिनो दं UPPL बादि बै नांगालनि मानसि मानि मानसि जोथ्रोदनाय दरखास्त'खौ गारहरनाय बिसिनानै गारनाय जोंनाव बिदि गैया जोंना मा BTC आ डेभेलप जानांगौ बयनिबो फिसाफ्रा रोंनांगौ जोङो वेल इकुइप जानांगौ BTC आ सेल्फ सास्टेइन जानांगौ बेसो जोंनि उद्देश्य সৰ আণ্ডাৰত যদি এনেকুৱা অপেনকৈ গছ কাটি আছে তেনেহ'লে আমি BTCত মই এক্সপ্লেনেশ্যন কল কৰিম যি ৰেঞ্জ অফিচাৰে আছে তাতে এক্সপ্লেনেশ্যন কল কৰা হ'ব মই এতিয়াই মানে ডিএফঅক মানে ফোন কৰি আছোঁ ক'ত কি হৈ আছে কিন্তু এতিয়ালৈকে মই অৱগত এই গছ কাটাটো মই অৱগত হোৱা নাই গছ কাটাটো নিষেধ আৰু আমাৰ জীৱ জন্তু মাৰাটো একেবাৰে নিষেধ একেবাৰে কোনো আমি এলাউ নকৰিম যদি প্রুফ আছে কোনোবা গছ কাটিছে কোনোবা যদি ওয়াইল্ড লাইফ যদি মারিছে একে ডকুলে পুরা মানে জেলত যাব আমার লগত কোনো কনসিডার নাই যি পার্টিরে হোক কোনো কনসিডার নাই